बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जे मोनसे आदर्श बे आदर्शखौ लानानै सालाकाटि एनटिपिसि पावार प्रजेक्टनि अथरिटिया मेनेजमेन्टआ बोसोरे सामार भेकेसननि समाव एनटिपिसिनि खाथि खाला थानाय 15टा एमइ स्कुलनिफ्राय बिपिएल केटेगरिनि मेरिटरियास स्टुडेन्टफोरखौ सेलेक्शन खालामनानै 1 मासनि थाखाय बेयाव केम्प खालामो आरो बे केम्पनि गेजेरजों गावखौ साब सिखोन साइस्थ' ब्याम आरो खेला दुला मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनाय गेलेनाय जेरावबो जाहाथे एक्सपार्ट जानो हायो बेखौ लानानै बिथांमोना एकदम रेसिडेन्सियेल मास मोनसे गावसोरनो थाफानानै जोंनि गथ' हिनजावसाफोरखौ बिथांमोना फोरोङो आरो बे केम्पनि गेजेरजोंनो साबा मेरिटरियास गथ' सेलेक्शन खालामनानै एनटिपिसिनि सिङाव थानाय सिबिएसइ इंलिश मिडियाम स्कुल माट्रिडियाम इंलिश मिडियाम स्कुलाव फ्रि अफ कस्ट फोरोंनायनि बेबस्था खालामो आरो बे गथ'फोरनि आप टु क्लास 12 सिम बे गथ'फोरनि फरायनाय आरो फोरोंनायनि गासैबो दायित्वखौ लायो आरो बे केम्पनि गेजेरजों जोंनि गथ' गथायफ्रा गोबां गियान आरो माखासे सोलोंथाइ मोनो आरो दिनैनि बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनानै जोंनि एनटिपिसिनि अथरिटि अफिसियेल्स आरो फरायसुला फरायसुलि आरो बे केम्पआव फोरोंगिरि हिसाबै जायफोर फोरोंगिरिफोर दङ बिथांमोनजों आं सावरायनानै मोनथिबाय जे बे केम्पनि गेजेरजों जोंनि जिथु हिनजावसाफोरनि सेल्फ डिफेन्सनिफ्राय आरम्भ खालामनानै साब सिखोननिफ्राय आरम्भ खालामनानै गावखौ गोग्गो आखुथाय दानायनि फरायनायाव गावखौ एक्सपार्टाइज खालामनायनि जे हाबाफारि गोबां गियान बेहाय मोननो हायो आरो बे केम्पनि गेजेरजों गोबां फरायसाफ्रा बेनिफिट जादों होननानै आं मिजिंथियो। दा एनटिपिसिआ बिथांमोननि गाननाय जोमनाय फरायनाय गासैखौबो बिथांमोना दिनै होदों आरो मोनसे गिफ्ट हिसाबै जों होदों आरो आंनिफ्रायबो गांनै एक्सारसाइज बुक आरो गंसे कलम आरो गंसे गिदिर फिलसफारफोरनि मोनसे बाय'ग्राफिक बिजाब गांसे होनाय जादों जाहाथे बे लेखाखौ फरायनानै मोनसे एनकारेज मोनो गिदिर मानसिफोरनि बाय'ग्राफिखौ फरायनानै जाहाथे गावखौबो बे लामाजों दानायनि मोनसे थुलुंगा मोनो थुलुंगा हिसाबै मोनसे गिफ्ट होनाय जादों आरो बेनो।